जोंनि बिपिएफ हान्जाया आरो बिपिएफ हान्जानि मुरब्बी जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बे खेबाव आरोबाव गोबां हाबाफारि मावबिथांखि लानानै परिकल्पना लानानै एबार सरकारखौ दानो थाखाय थांखि लादों। एबारनि थांखिफ्रा जाबाय बिब्दिनो थांनाय खेबाव जेरै गोजोन थासारि होदोंमोन बयबो जाति जनगोष्ठीनि गेजेराव बे बिटिसि ओनसोलाव गोजोन थासारिखौ लाखिबाय थानायानो मोनसे देरसिन हाबाफारि बिपिएफ दोलोनि। आरो परिकल्पना दंबावो, बिथांखि दङ, हाबाफारि दङ जोंहा 15 बोसोराव जाय खामानिफोरखौ जों मावफुंनो हायाखै, आद्रा थाबाय, बहाबा मावनो गोनां थाबाय, गामि गंसेयाव बहाबा कालभार बानायनो गोनां थाबाय, बहाबा लामा दोंसे बानायनो थादों, बेफोरबायदि 15 बोसोराव मावनो हायै खामानिफोरखौ बे खेबाव मावफुंनानै दिन्थिनायनि जोंनि बिपिएफ दोलोनि थांखि परिकल्पना। आरो बिब्दिनो जोंहा हाग्रामा महिलारि बिथाङा बे खेबाव गोबां परिकल्पना लानानै थांखि हाबाफारि लानानै बिटिसि सरकारखौ सालायनो थाखाय आखायाव लादों। बिथांनि परिकल्पनाफोरखौ, बिथांनि थांखि लानाय खामानिफोरखौ मेल मिटिंफ्राव रायजोफ्रा खोनागासिनो दङ आरो बिथाङा इस्ताहार दिहुननानैबो बेखौ रायजोनि गेजेराव फोसावबाय आरो बुंगासिनो दङ। मोनफ्रोमबो हारि माहारिखौ जाति जनगोष्ठीफोरनि गेजेराव जौगानायनि मोनसे आफाद दानानै बिब्दिनो जौगालु खामानि मावनो मोननायनि मोनसे परिकल्पनाखौ खालामदों। आरो बिब्दिनो गोबां दंबावो, बेफोरखौ जोङो फैबाय थानाय बिटिसि सरकारनि गेजेरजों बेफोर खामानिखौ परिकल्पनाखौ जों दिन्थिथारगोन आरोखि। बिटिसिखौ जों सुक्ति खालामनानै लाबोनानै जों जेरै 15 बोसोर जों शान्ति परिबेक होबाय, गोजोन थासारि होनो हाबाय, जौगानायनि मोनसे हाबाफारि मावफुंनो हाबाय, जौगालु खामानिफोरखौ जों दिन्थिनो हाबाय, थिग बे रोखोमनिनो जोङो आरोबाव फैबाय थानाय समाव बिटिसि सरकार दानानै बिपिएफ दोलोनिफ्राय जोङो रायजो राजानो शान्ति परिबेक, गोजोन थासारि, राजखान्थियारि सेफगार्ड, रैखाथि बेखौ जों होनो थाखाय जोङो आरोबाव बिटिसि निर्बाचनखौ, इलेक्सनखौ जों बिसायख'थिखौ गेलेदों। आरो बेनो जोंनि गिदिरसिन थांखि। बयबो रायजो राजानि, बयबो सुबुं माहारिनि आलो गोजोन थासारिखौ जों खालामनानै दोननो थाखाय जों नोंथांमोननो मेसेज हरनाय जादों। बेवहाय जेबो दावराव दावसि खालामनो जों लुबैया। जौगानो थाखाय जों बिटिसि एकर्ड खालामदोंमोन। जौगानायनि हाबाफारिखौ जों मावबाय थागोन, गोजोन थासारिखौ जों रायजो राजानो होबाय थागोन। बेनो आंनिफ्राय एबा ब्रैथि खेबनि सासे बिपिएफ दोलोनि बिजाथि महरै आंनिफ्राय बुंनाय मोनसे मेसेज। जोङो दा रायजो राजानि आखायाव फैसा होयै होयै भट बाहायाखै। जोङो रां बाहायनानै, फैसा बिलाइनानै जों रायजोनि भट आदाय खालामाखै। बे बिसोरनि बानायनानै बुंनाय रावसो। बिथांमोना जोंखौ बदनाम होबोबाय थादों गोदोनिफ्रायनो। बदनाम होनाया बिथांमोननि खामानि। जों रायजोखौ रां होनानै बायाखैथ'। रायजोफ्रा 15 बोसोर जोंनि खामानि दामानिफोरखौ नुनानै मोजां मोननानै जोंजों दङ। जोंनि बेबहार, जोंनि माखासे आदर्शफोरखौ मोजां मोननानै बयबो बर', असमिया, नेपालि, मुस्लिम, बेंगलि, सब आदिबासि बयबो जातियानो, राभाफ्राबो जोंजों दंजोबो। जों रावखौबो रां होनानै बिलाइनानै जों भट बायनो आदाय खालामनानै बिदि खालामा। आरो जों धमकि होआ रावखौबो। इउपिपिएलनि मानसिफ्रा धमकि होनो नागिरो, गाज्रि गाज्रि बुंनो नागिरो, नाथाय जोंनि मानसिफ्रा रावखौबो धमकिबो होआ, फैसाबो बिलायाखै। बिथांमोना जोंखौ ब्लेम होबाय थादों। प्रमद बर'आ आंखौ बगा साहाब होननानै जुदि रायजोनि गेजेराव बिबुंथि होदोंबा बे आंनि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा। बगा साहाब माने आं बगा ड्रेस माने गाननायखाय बिथाङा बगा साहाब होनदोंबो जानो हागौ। आं बांसिन गुफुर ड्रेस गानोना, ओंखायनो बिथाङा हयथ' बगा साहाब होननानै बुंदोंबो जानो हागौ। आरो बे बगा साहाब होननानै जुदि बुंदोंब्ला आं प्रमद बर'खौ धन्यबाद होगोन आरोखि। आरो प्रमद बर' आरो इउपिपिएलनि मानसिफ्रा जुदि बुंदों दुर्निति जादों होननानै, कारापसन जादों होननानै, बे टटेलि नंखाय, मिसा। बिटिसि इलेक्सनाव बिथांमोना इस्यु बानायनो थाखायनो, रायजोफोरनि भट मोननो थाखायनो, रायजोफोरखौ थगायनानै भट आदाय खालामनो थाखाय जोंखौ बिटिसि सरकारखौ 15 बोसोराव दुर्निति खालामदों बिटिसि सरकारा बेखौ बुंबाय थादों। नाथाय दुर्निति जायाखै। आरो खालिंदर समस्तियाव दुर्निति जायाखै। आङो 15 बोसोर जोबोद मोजां रोखोमै खालिंदर समस्तिखौ सलायनानै खामानि मावनानै दिन्थिदों। आरो बेबायदि खामानि मावनानै दिन्थिनायनि फोरमानफ्रा मेल्ला दङ। जोङो मावनानै दिन्थिनो हामारदों। रायजो राजाफ्रा जोंखौ फोथायदों। रायजो राजाफ्रा जोंजों लोब लोब बाहागो लादों। एबारबो खालिंदर समस्तियाव
आं BPFनि बिजाथिखौ रायजोफ्रा गोबां भट होनानै देरहासार खालामनो थाखाय थांखि लादों आरो अल BTCआव दुलाराय BTCआव BPF हान्जाखौ रायजोफ्रा सापर्ट खालामनानै भट होनानै एबारबो BTC सरकार BPFनि सरकार जानायखौ लुबैनानै लोब लोब मानसिफ्रा जोंजों बाहागो लादों BPFखौ सापर्ट खालामदों बोसोराव मावनो हायाखै थालांबावबाय बेफोरखौ मावफुंनायानो जोंनि मोनसे बिथांखि बेखौनो दिनै रायजो राजाफोरनो मोनसे आं मेसेज हिसाबै बुंहरबावबाय बे खोथाखौ आं बुंगोन बिथांमोना जेसेबांखि होसिख्राव बुङा मानो जे BPFआ बे खेबाव BTC सरकार दानो हाया BPF दोलोनि बिजाथिफ्रा देरहानो हाया बिथांमोननि बुंनायसो बाथ्रा नाथाय आं बुंखाबाय रोखा बुंहरखाबाय BPFआ बे खेबावबो गोबां बिजाथि देरहासार जानानै एबार बे खेबावबो BTC सरकार दागोना फाइनाल जाबाय BPF दोलोनि हान्जानि बिजाथि खमसे खम 25, 26 बा 30नि खाथिसिम देरहानानै एबार BPF सरकार दागोना फाइनाल बे BPF बिजाथिफोरखौ फेजेननाया इमान सहज नङा एफा गोरलै बाथ्रा नङा BPFनि बिजाथिफ्रा 20निफ्राय 30 बा 30निबो बांसिन जानो हागौ एबार BPFआ BTC सरकार दाफिनगोना एकदम रोखा जाखाबाय जोंहा नमिनेशन फाइलाव जोङो पुरा आप टु डेट मोनसे एफिडेविट कोर्ट एफिडेविट खालामनानै होनांगौ जायो नमिनेशन समसिम जुदि आप टु डेट मोनसे रेकर्ड थाया नमिनेशनखौनो फाइलिं खालामनो हाया ओंखायनो आं बुंदों जेब्लासिम जोंहा नमिनेशन फाइलिं खालामदों एकदम जोंहा जेबो केस पेन्डिं बेबायदि गैया थेंक इउ